Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फैनो बरायबाय। लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव मोनसे कन्टेन्ट भिडिअ लाना फैदों। बे जाहैबाय अनलाइन शपिं मिन्ट्रानि सोमोन्दै जायफोरा माने रं प्रडाक्ट फैजायो आरोना बेनि सोमोन्दै आं सावरायगोन दिनै। रं प्रडाक्टआ ओरैबायदि जायो लोगोफोर नै बिदि पेकेटआ ओमफ्राय मोननै जेनेबा सानै मानसिनियाव हमना ला नै बिदि मोनसे बे मोनसे उल्थां फाल्थां सिथाबलायोबा माने बे बुस्थुआ रं प्रडाक्ट थाङो। नोंनाव फैनांगौ बे सासे मानसि मोनलाङो नालाय बिदियाव रं प्रडाक्ट थाङो। ओमफ्राय बेखौ बोरैहाय नोंथांमोना एप्रुभ खालामनांगौ बेखौथ' कास्टमार केयारजों रायलायग्रोनांगोन फार्स्ट टाइमावनो रिटार्न खालामनायनि सिगां। बे कास्टमार केयारनि नाम्बारखौ आङो भिडिअ खालामनानै दिन्थिगोन। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम आरो बुजियाखैबा कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। रिटार्न पलिसिखौथ' बयबो मिथिखागौआनो बांसिनानो खालि एप्रुभखौसो माने कनफिउजन जायो आरोना। होमबा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम आङो स्क्रिन भिडिअ खालामना होगासिनो नोंथांमोननो नायलांबाय। आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव जाहाथे आं नोंथांमोननो गोदान आरो भिडिअ दिन्थिबाय थागोन। थ' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय। होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि। जोङो सिगाङावनो मिन्ट्रा एपआव लगइन खालामनानै लाग्रोदो। बेनि उनाव नोंथाङा नोंथांनि बै मोनथाम डटआव हाबनानै प्रफाइलाव हाबनांगोन। नोंनि प्रफाइलाव हाबदो। ओमफ्राय हेल्प सेन्टार नुबाय नै हेल्प सेन्टाराव हाबनानै नोंथांनिया गस्लाया नैबे डिलिभार जानायानोमोन जेनेबा रं प्रडाक्टआ बे गस्लानि जायगायाव नोंना आलदा बुस्थु सफैदोंबा टि-सार्टफोरनि जायगायाव जेनेबा लंपेन्टफोर बायदि बायदि फैलाबायो उल्थां फाल्थां जायोबा माने पेकेटआ उल्थां फाल्थां बे एड्रेसनि माबाखौ सिथाबनाया उल्थां फाल्थां जायोबा बिदिनो रं प्रडाक्ट फैयो आरोना। ओमफ्राय बेखौ मारै खालाम नोंना बाव डिलिभार जानाया नैबे हलसो देखायगौमोन। जुदि डिलिभारि बया लायनो थांनायाव जुदि जेनेबा रं प्रडाक्ट मोनदोंबा बे हल्ड जागौमोन आरो। बेखौ मा खालामनांगोन गाहायाव फैदो नों कास्टमार केयारनि नाम्बार दिहुननो थाखाय नैबे आदार्सआव क्लिक खालामदो आरो खनसे आदार्सआव हाबबावदो। ओमफ्राय नैबे कन्टेक्ट आसआव हाबदो। ओमफ्राय नोङो नैबे कल नावआव थुनानै हो। बेनि उनावनो कास्टमार केयारनि नाम्बार अट'मेटिक नुजाबाय। ओमफ्राय बे कास्टमार केयारनि नाम्बारखौ नोङो बुनो थाखाय नोंना रेजिस्टार नाम्बार जानांगोन। बबे सिमजों नोङो लगइन खालामदों बे नाम्बारजोंसो बुनांगोन। आंना 2मोन आं दा 2जों बुयोबा कास्टमार केयारनाव थांगोन। ओमफ्राय अपसन बिगोन लोगोफोर अपसन बियोबा नोंथांमोना थुनानै होबानो जाबाय। ओमफ्राय अट'मेटिक फना दानगोन कास्टमार केयार रायलायनायनि अपसना। ओमफ्राय दाननायनि उनाव लोगो नोंनाव कल बेक फैफिनगोन। ओमफ्राय रायलायखांनायनि उनाव नोङो मा खालामनांगोन जेनेबा खोन्थाहरदो प्रसेसखौ नोंथाङा मारै जादों मानि थाखाय बिदि रं प्रडाक्ट मोनदों नों बुंहरबानो जाबाय। उनाव बिदि खालामखाङोबा नोंथांनि नैबे डिलिभारि नैबाव कल जानाया दाथ' गैया नालाय रायलायखांनायनि उनाव नैबाव गोजौआव डिटेल्स ओंखारगौमोन आरोना। नैबे डिलिभारि जाखानाय गोजौआव नोंना कास्टमार केयारजों रायलायनाया रेजिस्टार गाखोदों गाखोयाखै नायनो हागोन माने श' खालामगौमोन आरो डिटेल्स। ओमफ्राय बेखौ नेयालासिनोबाबो नों नायालासिनो बे 24 घन्टानि टाइम होयो बाहाय गोजौआव आरो बिदिनो सानथाम सानब्रैनि टाइम होलाबायो बिदि होलाबायो। बेखौ नोङो नेनांला नोङो डाइरेक्टनो नोंनि पेमेन्ट नैबे पेमेन्ट रिफान्डआव हाबनानै नैबे फार्स्टनि माइ रिटार्न वास होनलायनाय दंना बे रिसिभ माइ रिफान्ड एटआव हाबनानै क्लिक खालामनानै कन्टेक्ट आसआव क्लिक खालामनानै राइट टु आसआव हाबनानै नैबाव रं प्रडाक्ट आइटेम होदो। जेनेबा गस्लाया रं प्रडाक्ट ओमफ्राय रं प्रडाक्ट होखांनायनि उनाव नैबे इमेजखौ नैबे एड खालामनांगोन नों फट'खौ गांसे क्लिक खालामनानै ओमफ्राय बे टेगखौ प्राइस टेगखौबो मोननै होनांगोन मिनिमामाव मोननै नांथारगोन। ओमफ्राय साबमिट होना होबानो बे कास्टमार केयारनाव मेल थांबाय। ओमफ्राय नों खालामखांनायाबो बेयावनो अट'मेटिक नुजाहैगोन आरो बेनोमोन। ओमफ्राय साबमिट होबानो बेयाव जागोन आरो दा आंनाथ' जेबो गैया दा माखौ होनो आंनाव जेबो गैया नालाय दा जानाय नङा। माने साबमिट बटनाव थुखांबाथाय बे अट'मेटिक थांबाथाय आरो बे नोंना अखानायैनो नोंना एप्रुभ जाना फैबाय होमबा डिलिभारि बयाबो लायनो हाबाय। ओमफ्राय बेखौबो नों खालामना हरनायखौबो नायनो हायो नों डाउनलड खालामनानै लानो हागोन आरो बेबो गोजौथाराव थाबावगोन। नों जा मेल हरदोंना डिटेल्स हिस्ट्रिया गोजौआव थागोन नों हरनायाबो बे गावसोर नुहैबाय आरोना। ओमफ्राय जेबो खालामनांगौ दरखार गैला। ओमफ्राय अखानायै जोंनियाव अफिसाव मिन्ट्रा अफिसाव जेनेबा जों करियार अफिसाव मेल फैबाय नोंथांमोननाव लायनो थांगोन आरोना।
होमबा हरबानो जाबाय नोंथांमोना बे एप्रुभ नोंनावबो देखायखागोन मेसेज। होमबा रिफान्डआ हाबफिनगोन नोंना एकाउन्टआव। एकाउन्ट नाम्बार होदोंबा एकाउन्टआव, आरो एकाउन्ट नाम्बार होआखैबा नैबे मिन्ट्रा क्रेडिटआव हाबगोन। पेमेन्टआ नैबाव हाबगोन, बेयाव हाबगोन। स' लोगोफोर, होमबा भिडिअखौ बुजिदोंबा, आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय।